थांखारलायखै टाउनाव थांब्रबनाय मालाय लोगोफ्रा फर्म फिलापनि खामानिखौ मावजोब्बायनो दा बेखौनो खबर लाहैनांगौ थाब फै खामानि मावनो आं दा बेलासियाव खैरागुरियाव मावग्रा नागिरहैनो उदाङा बबेहाय थांदोंहाय बेबो दहायनो टाउनाव थांदों आफा गावनि दाखालिनि एप्लिकेसननि खौरांखौ लोगोफोरनाव सोंहैनो थांदों बेसेबां बार जे एप्लिकेसन होखो खनसे इन्टारभिउ होखो खालि थाखा फैसानिल' खें खें बेफोरबायदि गथ'आ न'फ्रावनो हाल खदाल मावनानै जायोब्ला बेफोरबायदि साख्रि बाख्रि नागिरनांगौ दा बेफोरखौ गारनानै नागिरदों नोगोरनि बाख्रि आं बेफोरबायदि आलादिङा बेरायनानै जानायखौ मोजां मोना उदां दाखालि इन्टारभिउखौ लेटार मोनबाय नामाब्रा गैयालै मोनाखै फैब्ला मालाय माजों थांबावब्रा फैसाफोरखौनो मोननो थांला माथो न'खौ फैसा बिब्ला एनायसो रायजानो थोबाय माथो बुरजा नांगौब्रा पुलिसफोरा फैमारोब्ला सानजौ थैनो थांसै आंहाबोथ' रां गैया आयै ट्रेनजों थांनानै टिकेट गैया मुं गैया स्टेसनाव दालि ओंख्रि जानांहैब्लासो जों हमजाब्ला नोंसोर बख'ना लायदोब्रा आंखौलाय दाबोखौसो नोंसोरो आं बेयावनो दालि खारि जानानै थाबाय थानोसै मानसिफ्रा बुंसोलायो दालि खारि जानानै थाबाय थाब्ला एनाय फुङो होननानै उराव फाम्फैफोरजों जुदु नांनानै मोजां एक्सारसाइज जागोनथ' बेजोंनो मोजां फुंगोन नोंसोरो बहाब्रा फिसाज्ला सासेल'आलाय गाबोन बिफाया लंलेट बख'गोन आं फैयालै गब्लाबो नङाबा बेसेबां रायजानो थोबावनो न'आवलाय खामानि मावैनो आइ आफामोना मेंहोनो मोनबाय आंनि साख्रि नागिरनायाव फैसा खरस जानायखौनो जोंहा थाबाय थानो थिनालै खामानि गैया हाल दैया खदाल दैया सामब्राम दुमदा खालि गोजाखौसोलै स्कुल जानांगौ मोनजामाथिंलाय नैलै उदांनि ससेयाव जोंनि कल लेटार दंमोन मानि कलटा जाबाय माथो दाख्लै एप्लाइ खालामनाया सफैमारबायसो नंगौथ' थांनोसै थांजासिगोनथ' सोरनि हटेलाव जानानै इसेबां माबा नोङो राजकुमार एसेबां सम जाबाय आं थावखौनो मोनस्लाबै जादों आफाया मैया आंनि सिगाङाव नोंनि आलासि आफा नुनानै रायदों न'आव थानानै आफाखौ एसे हेफाजाब होबानो जाबायना मा खालामबावनो आबादखौनो मोना जाबाय आं रजे सम सम गावखौनो लाजिखांनाय मोनो आफाया आंनि सायाव जोबोद रागा जोंखासिगोन मोनसेबो इन्टारभिउ मोजां जाया नै गाबोननि साख्रिनि कल लेटार दंबावो बेयाव जायाबाथाय नमस्कार लाबाय आं मबे दैसाजों बोहैलांदों नोंथां गाबोन माथो गुवाहाटियाव थांगोन होननाय खोनादों नोंसोरलाय औ थांनांगौ जे लानानै ना सारहैनांगौ नाङा नाङा थांनांगौ जाहैबाय नोंनि सोर बुङाब्रा लावबा मानो बयबो मिथिगौबा आं मालाय मिथिनाङा नामा है लावबा रां एसे दाहार हरथ'दोलै गाबोन थांनो राङानो गैया आंनोबो हरथ'दोब्रा लावबा आंनाव गैया होद बाव फैया नोंसोरनो रां होनोसो फैबाय आं न' थाब होफिननांगोनलै आंनावबो गैया जागोनलै लावबा जागोनलै लावबा जागोन
我来搞吧，我家里边找我来比不来过，妈凶嘛呀！可是俺们你绑下来个逼吧，可怎么？可那个你说我不讲了，你看不那不讲了，好不啦？我去，哎呀，我，哎呀，蛮凶的，अबाव थांनो ओंखारदों उदां टाउनाव थांनो ओंखारदों आफा इन्टारभिउ होनानै फैनाय खौरांखौ लाहैफिननां आफा नों बेफोरखौ गारदो फिसा जोंहा न'आवनो हा हु दंखायो बेफोरखौनो नोङो दाहोना दिंग्राखौ मावहोनानै जादो बेफोरबादिजों बेसे सम थांगार होबावनो ओरैनो रां रुफानिल' खरस नोमफाया मालाय एसे मावनानै जाबावनो दाखालि इन्टारभिउ बोरै जाखोब्रा उदां इन्टारभिउनि रिजाल्टआथ' मोजां जादोंमोनलै दा सिङावसो माबोरै जायोब्रा आथिखालाव मालाय इन्टारभिउ होनाय 2 घन्टा उनावनो एमएलए एमपिनि लामा हमखायनोलै आरो न'खराव अफिसार गैयाबाथ' जिर'सो बेबायदि साख्रिखौ नायफिननानै आं बिदिब्लाथाय बेबायदि हादराव जों गैजा रोङै सुबुङा माबोरैथो साख्रि मोनबावनांगौ जाखोब्रा गासिबो रिजाल्टआनो एमएलए एमपिनि आखायाव थायोब्लालाय एबार जायाब्ला सिखाव जासिगोनलै आं नोंनाथ' खालि बेबादि जुदा जुदाल'सोलै सिखाव जानानै देजाब्लासो बेनो आंनि जोबथा नाजानाय जायाब्ला बिफा बोरायनि हा दब्लायखौनो मावनानै जानोसै आं बिदि मावालै उदां आं माबा मोनसे राहा दिहुनगोन एमएलए एमपिखौ बे बाराव हगारायाव गैया आं थोद नोंसो थांखोबा जारलासो जागोनलै बे जेबो उफाय गैला आंहा बिमाखौनो मावनो गैखाया Hello. Yes. अच्छा. लोगो मा सार आं सानो बेफोर साफ्रोम एग्जाम होग्राफ्रा न'खरफ्राव बाख्रिनि माइफ्रा गोबाङैनो दंजोबो नङाब्ला मानोथो गिदिर गिदिर बिफांनि फिथाइखौ जानो हास्थायदों बिसोरलाय सार बेनोथ' लावदुम बेफोरबायदि खाबुखौ साननानैथ' आं मोनसे सोलो बानायदों दा बे सोलो बानायनायाव नोंलाय माथो बुंनो सानदों लावदुम बेनोथ' सार मोजां गाज्रिखौ बिजिरनानै नायनो थाखायनो आंनि खर'आ लावदुम मेलेम गोनां जाथारदों सार आं सानदों बे एसएसनि रिजाल्टआ आउट जानायनि सिगां एसएस एग्जाम होग्रा बर' गथ'फोरखौ आरो बर' गथ'फोरनो साफ्रोमनोबो टेलिग्राम मेसेज हरनानै बिसोरनि रिजाल्ट आरो बिसोरो साकरि मोननो थाखाय बिसोरजों जोङो जानो
टेलिग्राफ मेसेज हरनानै दामफोरखौ थिग थाक खालामखानोसै नङाब्ला जोंहा मा जाहैगोन बेखौ मिथिबाय ना बाबु बै फैगोन इलेक्सनाव गोदाव सोराव जाहैगोन मानो होनोब्ला जोङो बै फैगोन इलेक्सननि भट बेंक बायनो थाखाय जोंहा रां रुफाया थोआ नङा जाहैगोन बेखौ मिथिबायना नोङो 100% कारेक्सन बे समावनो सम माइफोरखौ थुमखानांसिगौ गुड भेरि गुड लावदुम बिदिब्ला नोङो गाबोननो टेलिग्राफ मेसेजखौ बिसोरनो हरजोबदो खोनाबाय जागोन सार बेबायदिनो माव जाथारगोन मा जादों आदा माखौ एसेबां सानाखै नै टेलिग्राफ फैदों जोंनि लकेल एमएलए आ गावनि कवाटार हस्टेलाव लेंहरदों बे टेलिग्राफखौ लानानै जेबो मुलाम्फा गैया रजे आखायाव गरसेबो रां गैयाब्ला बेजों नुजानानै लाब गैया टेलिग्राफ हरलायनाय माबाफोर सुबिदाफोर जागोन खोमा बिसिनि आखायावनो गासिबो सेलेक्सननि राहा थायोब्ला माबा मोनसे जानो हागौ राहा नों सानो नामादि बिसोरो रां लाया हरसेना आं एपइन्ट गरैनो होगोन आफाया रां होनांगौनि खौरांखौ खोनायोब्ला दानो बेसेबां रागा जोंगोन गासैबो जोंनि हा हुखौ फानजोबब्लाबो बे 2 लाख राङा जमा जाया दाथ' बेफोरनि रायखांनाय जायाखै जागोन आं सहैब्लानो जागोन बेफोरनि सावरायनाया गासिबो जाजोबगोन बेफोरनि थाखायसो बिसोर आंखौ स्पेसियेल कल लेटार लेंहरदों क्या है अंदर कार्ड है जी हाँ लेकिन तुम्हारे पास कार्ड है जी नहीं फिर कार्ड नहीं है तो मिलेगा कैसे देखो मुझे उससे मिलना बहुत जरूरत है ठहरो मैं साहब से पूछ कर आता हूँ ठीक है अंदर साहब को बुलाया जाओ May I come in, sir? Yes, come in. Oh, please tell me, how can I help you? Sir, I have reserved an interview in your office. I have not received anything about the result. Oh, I see. Your name, please? Udang Usmutar. Just a minute. नोंना थांखिया माबा सोलायदों सार आं नोंनिफ्राय मोनसे टेलिग्राम मेसेज मोननाय जादों गाहाम बिदिब्ला थांखिफोरखौथ' मिथिबाय जागोन थांनाय मेसेज एग्जामनि रिजाल्टखौ जों बयबो ट्राइबेल लाइमोनफोरखौ जौगाखांनो थाखाय थाखोनि गिबि थाखोनि सार्भिस आइमिन जब बेफोरखौ मोननो थाखाय मोनसे खाबु राहा लानाय जादों बेनि थाखायनो साफ्रोमबो एग्जाम होग्राफोरनो गांफा गांफा टेलिग्राम मेसेज हरनाय जादों बे मानि थाखाय सार नोंसोरो मिथिगौ आथिखाल मुगायाव बयबो मानसिफ्रा साख्रिनि थाखाय
अफिस थियेटारखौ मोखां एम्फौ गोमोन बादि दावबायनो गोनां जादों बेनि गेजेरावनो मौदांगनि बाथ्रा जेब्ला बिनि फाल्ला सुनाया समान जागोन अब्लासो अके नङाब्ला माने आथिखाल मुगायाव महात्मा गान्धीनि खर' बाहायब्लासो मोनफ्रोमबो हाबाया जाफुंसारो माने महात्मा गान्धीया सासे सैथोनि मानसि बेखौ जों थारैनो फोरमान मोनो बिदिब्ला जों गैजारोङै सुबुंफ्रा बेबायदि सार्भिस जाबाय आजादजों मावा नामा नंगौ गैयैफोरनि थाखाय मोनसे गुबुन राहा दं बेखौ आं नोंसोरनि एडभाइस होनांगौ बिनि गेजेराव आं बायदि हारिनि मोजां सानग्रा मोजां मावग्रा मिनिस्टार खायसे गुबुन मिनिस्टारफोरजों गोरोबनानै हाबा मावनो हानाय बायदि बेफोरबायदि ग्रेड वान पार्टिफोरखौ सायख'नानै आं साबखौनो लाबोनो हादों बे हारिनि गेजेराव नङाब्ला गुबुन हारियासो बाहागोनायनि खाबु लाबोगोन बेखौ मिथिगौ नोंसोरो बिदि खायसे नोंसोर सनानि सामखौ हरनानै जोनोम मोननाय सुबुङा गैजारोङै सुबुंनि सायख'ना जानानै इलेक्सन समाव हारिनि गेजेराव गैजारोङैखौ फोजोबनो नोंसोर बिबुंथि होयै नांजाबदों नङा होमबा बिदिबा नोंसोर बायदि सुबुंखौ साजा होनायनि अनगायै जेबो राहा गैया नोङो दा बोसोरनि बाथ्राखौ मोजां लागा नुनानै सावराय नङाब्ला नोंखौ रुहानि फानजाराव दोननो हागौ जेबो गाबदा मिनिस्टार बेखौ मिथिगौ आं नोंखौ मोजां गाज्रि सावरायनो लेंहराखै महात्मा गान्धीनि खर'खौ मेथाइखौ दंमोन नोङो हेंगा नों दा खालामनो हासिगौ नों बेखौ बाथ्राखौ सामलायनांगौ बाथ्राया नोंनि जायाखै नोंनि जानो हागौ खालामनो दिस्टार गासै बेसेबां सेंग्राखौ हमजागोन आरो फानो फैसागोन हानानै साफ्रै गावफोरजों दिन्थिहैदों बे गाबदा मिनिस्टार सिगाङाव नेहाथ सासेया बुं बुं दागाबफैदों गासै बेनिसायाव गासैबो खालामनांगौ गोजोनथों मिनिस्टार नोंनि गोजोनथाव मावख'जों हारि बिलाइखौ उदाङा अबाव थांदों रजियाय एमएलएनिफ्राय मोनसे टेलिग्राम मेसेज फैदोंमोन बेयावनो थांनो होनदोंमोन बेयावसो थांबाय खोमा बिदिनोसै बिसोरना सानफ्रामबो साख्रिनि खौरां लानाय सोरबा मानसिखौ लोगो हमनाय न'आवनो थाथारलिया जेबो खामानिफोरखौनो मावनो गोसो गैथारलिया बेबादि बेरायनायानोसै बिसोरना आं होनबाय न'आवनो हा हु दङ बेफोरखौनो मावनानै जा Hello? Mergum Modi speaking. Hello? Already Dr. Minister speaking. Oh, sir. Sir. Aku माबोरै एसेबां थाब गोसोखांखो खामानिनि थाखाय दाना होनो नोंखौ दिनै आं गोसोआव खोख्लैनो गोनां मोनसे खोथा खोनासं मासे लख्राया हानाव नांनानै नोंनि फानजारियाव बे नोंनि फानजारियाव जोबनानै लांजागासिनो दं बेखौ नों जेरैखि जाया मानो गोसो बायदि साजा होनानै आंनि आथिङाव नैबे आंनि आथिंखौ दोननो नाजा जागोन सार रुनसायनायनि जुनारखौ साजा होनो गोरोंखायनो दिनै मेरगमा अज'खा प्रमसन मोनदों जागोन बेखौ जागोन बेखौ जेबो सिन्था खालामनाङा नैबे गाबदा मिनिस्टार थासान्दियाव मिथिबाय ना जेब्लासिम नोङो आंनि थाखाय मोजां मोजां हाबायाव नों आखाइ होबाय थागोन एबा नों मावबाय थागोन आंनि थाखाय नैबे मिनिस्टारनि थाखाय होमब्ला नों मा चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै एसपिबो होनो हागौ आं नोंखौ बेखौ जेबो गाब्रायनाङा खोनाबाय जागोन सार लख्रायाल' फानजारियाव फैग्रोथोंसै नाथाय खोनासं मेरगम खामानिखौ एसे सानै हयै मोजां माव बेफोरखौ आं दंसै सार जागोन जागोन सार जागोन Jadi saya ini ya.
बेखौ जों हमना लाबाय थादों गाहाम नाब्ला गाहाम सेंग्रा मानसिथ' गुदुं देहा लानानै नोगोरनि बारहावाखौ गाज्रि खालामनो सानो नङा होनब्ला मालायनि थाखाय मिनिस्टारनि मिथिनायखौ बोरैनासो दिन्थिनो दे आं बिनि सायाव जेबो दाय मावाखै नोंखौबो दा मिथिया मावाखै दायनिगिरि सुबुं नङाबा नैबे पुलिस स्टेसनाव रावबो सफैया मिथिबाय बेसेबां गिदिर दाय नङा सार दाय नङा बेखौ बै सायाव खालामना दोनै नामा नोंनि फन फैदों सार नोंनि फन फैदों दादारि बेखौ जोथोन लादो दे जागोन सार बेखौ जोथोन लादो जागोन जोथोन लादो आं बुंदों असिबाबु आं बुंदों बर'नि मानिजाथाव मिनिस्टार सार खामानिया सोलिगासिनो दं सार आच्छा साबगौ असिबाबु साबगौ बेखौ सामलायनांगौ आंनि बिबानसै दोनदो हिनजाव बुरैखौसो मोनगोन खुगा गारि खुजाथा मोजाङैसो बिदि रावखौ दा बुंलै नोङो नैलै आरामनो नोंसिनि स्टिक फैदों खना उदां मोनजानानै जेलाव दं माब्ला गामिनि मानसिफोर थांसै जेलालै रानखो नों फैया गोबावथारसैमोनलै आयं न'आव एसे खामानि थाखाय फैथ'वाखैमोनलै आयं जोब्बाय आयं खामानिफ्रानो दा जोबनाया जोबथ'वाखैमोनलै आयं मोनसे खोथा आयं पुलिसफ्रा उदांखौ जेलाव जोबनानै दोनदोंनो मा दायनि थाखाय आयं जोंबो दासो सासे मानसि लाइजाम होफैनायावसो मिथिदों आयं बेनिखायनो आं बुंखाबाय थादोंमोन बेफोरबायदि साख्रि बाख्रि नागिरनायखौ ज्राब गारजोबनानै न'आवनो हा हु दंखायो मावनानै जादों मा जादों ना गोरानखो उदांखौ पुलिसफ्रा जेलाव जोबनानै दोनबायनो मानो मिथिया रजे दानिया मा खालामबावनांगौ जाखो रानखो जों गाबोन ज' लोगोफोर गोजा जेलाव नायनोसै रजे नोंबो ओंखारफादो आं थांनोसै थांफिनालै आंनि आं सानो उदांखौ नंखायनो मिनिस्टारा फाव फान्दायनानै बेखौ साजा होनो जेलाव दैथायहरबाय नाथाय बिनि जेलाव थांनाया जोंनि आलादिङा जिउखौ गुबुन लामाजों आगान सुरनोसो लामा दिन्थिबाय हरसेयावखि खम साजा होबायलै बे
साजा होनायखौथ' गिनाङालै गाग्लिजानायखौसो गिनांगौ बे साजाया जेबो नङा सम जायोब्ला जों गासिबो हाग्रा बंग्रा थाखोनो गोनां जानो हागौ माबा मोनसे मोजांनि थाखाय मावनो थांनायाव जों गासिबो सहायनो राजि खावसुमदा बेयो आंनि नोंनि देरनायनि थाखाय नङा खावबा बेयो गासिबो माहारिनि मोजांनि थाखायसो नोंसोर मिथिगौ नों आं आरो उदां बेसेबां बार साख्रिनि इन्टारभिउ होखो नाथाय रां रुफा गैयिनि थाखाय जेबो जाया हयथ' उदाङा बेफोरनि दावराव जानायनि थाखाय बिदि जानांबाय खोमा बेनिखायनो जोंनो नांगौ दावगाफु हान्जा खावसुमदा फै थां आं गासिबो सानखाजोब्बाय नोंसोर आंजों लोगोसे हेफाजाबल' होदो जों बयबो हेफाजाब नों गाबनो नाङा आं न'नि जेरै जेलार सारा आंनो गासैबो सुबिदाखौ होखाजोबदों आफाया आंनि खौरांखौ मोननानै जोबोद दुखु मोनबाय जानांगौ आइया नोंनि बाथ्राखौ खोनानानै गाबगासिनो दं नों दा गाबदे सासे बिमाया फिसानि अलखद समाव बोरैथो ओरैनो थानो हानो बिनानाव खावसोम लावबा जांखो नोंसोर आंनि थाखायबो जोबोद खस्थ' मोनफानांगौ बेफोर गावजों गाव हेफाजाब होलायनायसो उदां सम सफैब्ला जों बेनिफ्राय रासिन खस्थ'खौ भुगिनो गोनां जागोन माखासे लोगोफोरनि खामानियाबो जाफुङाखैसै उदां बेनिखायनो जों मोनसे गोदान आदब खायदासो सानबायमोन बेखौ जों बेनिफ्राय नों ओंखारजेनबानो जुरिजेनगोन बियो माबोरै खावसोम जुजिनाय सैथो नांनायनिफ्राय उदां मोननाय जुजिनाय नाख्रेबजानायनिफ्राय उदां मोननो नाजानाय गाहाम खावसोम गाहाम जोबोद मोजां हाबाफारिखौनो सानबाय नोंसोर आंहाबो नोंसोरजों हाजासे गोसो मोदोमै हेफाजाबल' नङा उदां बेनि गुबै गुदिनि बिथाखौ नोंनो दैदेननांगोन मा बे फागिर थांखिनि बिबानखौ नों जेबो साननांगौ गैया उदां जोंहा गासिबो नोंजों हेफाजाब दं नों सिन्था दा खालाम उदां आं दं नों आइ आफानिखौल' बुजायनो नाजा आं गाहामै दं होननानै बिसोर थांनायजों फंबायबो समाया जाबाय उदां बिदिब्ला जों थांनोसै गोजोननाय थाबाय Ini semuanya sebut ke sini membayar. Tapi papa, no papa no, आं juga फन हरदोंमोन नों मानो हमाखै? ओहो रिंखांनाय नैबे नोंनि नोमफाया मिनिस्टार जानायनि उनाव नंनायबो नङैबो गोबां पाब्लिकफोरनिफ्राय रिं खालामबाय थानायखौ डिस्टार्ब मोननानै काट खालामना दोननो थाखाय बिथोन होनानै दोननाय जादों आं बिनि थाखाय सरियाय ओहो पापा आं बिराद खस्थ' मोनबायना फ्लाइटनिफ्राय ओंखारनानैबो आं हारसिं बेसेबां खस्थ' ओहो बेयो नोंनि गुड एक्सपिरियेन्ससो देनां नोंहा गैयाबा नोंनो नोंहानि बिबानखौ सामलायनांगौ बिदिब्ला जिरायथ'बाय आं पार्टिनि मिटिंआव थांसै Best of luck, Papa. बाय बाय 오, 근데 또 그래. 지레. 우랑소 인디안 패널 보니 섹션 नं 307 थामहिनबा IBC दफा 307आव हमनाय जादों बे दफाखौ सासे मानसिया सोरखौबा सिथारनो नागिरनायाव बाहायनाय जायो बे केसा इनायनो नर्मेल बेखौ गहोनायनि राहाया इनायनो गोरलै दा बेखौ जों गाबोन कर्टआव थांनानै गहोनायनि थाखाय रायज्लायहैदिनि बिदिब्ला बेनि जादोंसै सार
हानायमानि थाब गहोनो नाजानायानो गाहामसै सार आइया जौखौनो जाया लोङा दंगासिनो हानायमानि आं गाबोन गहोनो नाजानोसै बिदिब्ला जों थांनोसै नामा सार दे बिदिनो जागोन बाजिहाय साया जाबाय नामा लाबोद' फिसाखौ खांनानै गिदिर गोलाव खालामबाय दा मालायनि आखाइयावसो बुग्लि बुग्ला खालामहोनाय जाबाय न'आवनो मावै दाङै जायोमोनब्ला दिनै मानो जेल हाजराव थाहैनांगौमोन गथ'फ्रा रोंना राना गावखौ मोजां लामाजों दैदेननो लामा लानायाव जोंनि हेंथा होनायफ्रानो गोरोन्थि जाबाय खोमा नंखायनो बेबायदि जानांदों आं मा गोरोन्थि खालामदों बेखौ खामानि मावनानै जानो थोननायानो आंनिया गोरोन्थि जाबाय नामा बे बाथ्राखौ खोनासङैयावनो दिनै मानो जेल हाजराव थाहैनांखो फिसाफ्रा गाव गावनि मोजां लामायावसो आगान होनो नाजादों आंनि फिसाया गाज्रि लामायाव आगान होआखै रजियाय नों थांनाय खौराङा मा जाबोखो आदाखौ उखिला गाबोन बख'नो नाजाबाय हानायमानि केसखौ नर्मेलाव खोख्लैनो नाजादों आय' गसाइ आंनि फिसानि दुखुखौ रेहाय होथों बिदिब्ला गाबोन जोंबो नोगोराव थांफानांगोन नामा आइ नाङा आफा लोगोफ्रानो लाइनाव थांजोबनोसैनो दे बिदिबालाय गावजों गाव हेफाजाब होलायथोंसै जोबोद गोजोननाय थाबाय उकिल बाबु दिनै नों नङामोनब्ला ना ना बेथ' आंनि मावनांगौ खामानिखासो आं खालि आयेनखौ बोरलाना दिन्थिनो नाजाना नोंनि सैथोखौ मोगथाङाव लाबोसै आदसा आं थांदिनि होमब्ला आं कर्टआवबो गोबां खामानि दंबायो नोंसोर दा फैलायलायदो बिदिब्ला थेंक इउ रजे आदा नों दा गाबदों नामा नोंसोरनो हाजासे साबायखर थाबाय खावसे बिदि नङा उदां जोंहा बिदि सानलायनो सम गैला ज' थांदिनि बावदों नों जेलनिफ्राय गबोनाया जोबोद गाहाम जाबाय दानो जोङो बयबो मोनसे थांखि लानायदि जोंनि फारसे सुसिनाय थगायनाय बेफोरखौ फोजोबस्रांनायनि नों बेयाव जोंजों हेफाजाब होगोन होननानै आंहा मिजिं दङ आं नोंसोरजों बेफोरबायदि हाबायाव अराय हेफाजाब दं खावसे नाथाय बेनि सिगां गाबदा मिनिस्टारखौ उदां नों बेफोर हाबाखौ मावनो नाङा बेफोरनि थाखाय आंजों बयबो दङ खालि नों बे जोंनि हान्जाखौ दैदेननानै अराय गोजों लाबोनांगौ खावसोम बे एफा गिदिर हानजा आरो बिबानखौ आं माब्रै नों जेबो सानांगौ गैया उदां नों गिनाङा उदां जों अराय नोंजोंनो जागोन खावसोम लावबा रांखो खावबा नाथाय बे हानजानि मुंखौ मा मुं दोननाय जागोन बे हान्जानि मुंखौ दावगाफु हान्जा होननानै मुं गाबनाय जाथोंसै बेनो जाथोंसै बिदिब्ला जों दिनैनिफ्राय हारि समाजखौ गाहामै गाहाम दैदेनलांनो आखायाव लाबाय जोङो जेब्लायबो दैदेनलांगोन माथो आदा मोनासो फैबाय उदां आफा आयै आफाया बहा थाङो
दासो दंमोन बारियाव थांबाय नामा हनै नोंथाङा फैबायमोन नोंसोर बयबो मोजाङै दंजोबोथ' आयं औ दे जिरायदो बयबो फिसाफोर जिरायदो नोंसोर दा देरफुनाय लाइमोन साख्रि बाख्रि नागिरनानै समखौ ओरैनो थांगारहोबाय नोंस्रा न'आव बयहाबो हा हु दंजोबखायो बेफोरखौनो हाल खदाल मावनानै जायो नंनायाथ' नंगौलै आयं नाथाय जों रोंनानै रानानै माब्रै ओरैनो थाजादों जोंखौ बिदियाव गुबुनफ्रा नाख्रेबनो सुजुग मोनगोन नुबाय आयं जोंनि जायगायाव गुबुनफ्रासो बाहा लाजोब्बाय जोंनिया हाग्रा बंग्राफ्रावसो खारसोजोब्बाय बेथ' नंगौलै आयं नाथाय जोंना उफायानो फैयाब्ला राहाखौ जों दिहुनना लानांसिगोन आयं जोंनि जायगायाव जों बेंनांसिगोन दे बिदिब्ला आयंफोर नोंसोर सावरायलायदो आंहा मला दुब्लियाव एसे मावग्रा नागिरहरनांगौ दे देखालाय मा नों न'आव थांदोंमोन औ पापा आं मैना मोना थाङो आच्छा मैनाखौ मोनैया बिराद गोबाव जाबाय आच्छा बिदिब्ला सिन्था गैया दानो आं गारिखौ लाना थांदो आं गुबुन गारि थांदो आं नोगोरनि समायना नुथायखौ जोबोद मोजां नायनो लुबैदों नङा नङा नों बिदि खालामलाबाय नाङा बे जुगाव गिदिर गोलाव आरो नोंखौ आंखौ सुबुंफोरखौ रावखौबो उदाङै थाबायनो होआखै नुवाखै हनै नोगोर सहरफ्राव बेसेबां बुथारलायदों बेसेबां खावलायदों ओंखायनो जायगानि सुबुं जानानै आं बे जायगानि दुंहाव बारहावाखौ बेसेबां कन्ट्रल खालामगासिनो दङ बेखौ नों मिथियाखै अ पापा नों बेफोरखौ सिन्था खालायना आं गासिबो मिथिजोबखागौ जागोन जागोन नांगौब्ला नोङो फिसौजों लोगोसे आंनि गारिखौ लाना थांदो आंबो पार्टिनि बिथिङाव थाब थांसै थाब फैनो नाजादो बास थेंक इउ पापा बाय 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 हेल' काप्तान मिनिस्टार स्पिकिं हेल' सार आं मेरगं बुंहरदों मेरगं मा खौरां माबाफोर खैफोद जादों नामा जानायाथ' जायाखै सार नाथाय मोनसे रजं जखा नुजानो नागिरदों माने दाखालि आं जेलाव दैथायहरनाय उदां होननाय सेंग्राया जेलनिफ्राय बेलाव गलांबाय सेंग्रा मानसि एसे गावखौ थियारि खालामनाया मोजां नामा सार बेफोरखौ नैबे काप्तान मिनिस्टारा मिथिसिगौ मोसा मुफुरफोरखौ माबोरै सिखार खालामनांगौ बेखौ गासिबो थिगैनो खालामजोबखाबाय जेखियानो जादोला नोङो बिसोरखौ नोजोर लाखिबाय थादो आरो सम सम डिउटिबो होफैदो बास जागोन सार मोसाहारि दाउदै नार्जारि नोंसोर डिउटिखौ मोजां मावदो दे मिनिस्टार काप्ताननि फिसाजोआ टाउनाव बेरायगासिनो दंनो बेखौ आं दासो खबर मोनबोदों दिनै मोनसे गाहामसिन सुजुग जागोन दि मिनिस्टारनि फिसाजोखौ खावनो हायोब्ला नाथाय बेखौदि रावबो सिनाया बेनो जोंनि गोरोन्थि खौरांखौ मोननानै रावबो साखाफारा जानो हाया लावबा नों बेखौ सिनायगौ ने आंबो बेखौ मोजां सिनायजोबा फावजोंदार मोनसे आइडिया आंनि लोगो गोसोमा बेखौ मोजां सिनायगोन मानोना बिसोर टाउननि एक्टर मानसिखा अ बिदिबा हामथारबाय बेखौ बहा लोगो मोनगोन बेखौ बै सिटिनि स्टेडियामाव लोगो मोनगोन बिदिब्ला उदां नों बेफोरखौ मावनो ना नोंनो पिस्तलखौ लानानै आंनि गारिजों स्टेन ड्रेसिंआव थायो खामानिया जायोब्ला जों बेजों थांगोन अह कावसोम बेफोरखौ आंनोबो मावनो बिबान हो नों ग्रुपनि दैदेनगिरि गोबां सुबुंखौ दैदेननांगौ बिबाना नोंनाव दङ जाय हक नों थांग्रोदो जोंबो थांगासिनो दं जागोन कावसोम
हेल' गोसोम औ हेल' माबे गोसोमा सफैदों नोंथाङा खामानि मानसिखौ जेब्लाबो गोसोम दरखं मोखाङाव दोननांगौ जायो नोंथां गिबियावनो सिनायथि लाग्रोदो नै बिथां खावसोम जोंनि मावथि हान्जानि मावथि हान्जा दैदेनगिरि हेल' गोजोन्थों नै बिथां लावसोम जोंनि मावथि लोगो आरो बिथाङा खावबा बिथां जोंनि मावथि हान्जा लोगो थेंक इउ जोंनि नोंनियाव फैनायनि जाहोना जाबाय नोंथाङा मिनिस्टार गार्डेन सासेखौ सिनायनो औ जोबोद गाहामैनो सिनायगौ गाहाम बिदिब्ला अननानै नोंथाङा जोंखौ हेफाजाब होदो माब्रै माने जोंनि हान्जाया दिनै बेखौ किडनेप खालामनो थिरांथा लानाय जाहैबाय आरो जों खोनानाय बादिब्ला बे दिनै नोगोराव दावबायगासिनो दंनो नोंथाङा जोंखौ हेफाजाब होनांगौ उनाव गासिबो मोजाङै मिथिजोबसिगोन औ बेनि बेसेना जेसे लुबैयोसै अके खामानिया जाया जाया गासिबो बुंनानै थाजोबनांगौ अके अके मिनिस्टारनि गारिया बैनि जानांगौ मोजाङै थारो जानानै थारो नोंथाङा बैसिम खर' खालामदो जागोन उदां दा मिनिस्टार फिसाइखौ दिनै मोनलांमारसिगोन नामा खामानियाथ' दा जाना फैनांसिगौमोनलै राखेब ना मानसिखौसो लोगो मोनाखै नामा जायखौ आं बिसोरसो सफैग्रोनांसिगौमोन ना पुलिस सेक्रेटारि जाबाय नामा होद राखेब बेबायदि समाव खामानियाव असुब रावखौ बाहायनो नाङालै दोनै खस्थ' बेखौ गोसोखौ हाबदो
भागा साला को तो गोली लगाए जाएगा कहाँ चलो उन लोगों को देखेंगे हम गया कहाँ वो तो चलो आधा गाड़ी में आधा Bain gunci nawa bal? Sudah hai dakli bu mana sih? Sudah hai di jawab itu gurin sih. Sudah hai. Di sini kabar mana hai kamu? Betul betul. Hai. Betul saya kan hai? Betul. Lihat yang mana? दैसा जिङाव सोरबा उन्दुनानै दंहाय मोजां मानसिना गाज्रि मानसि आयौ नङा माथो सोरथो बिदि दैसा जिङाव उन्दुबायना थाखोसो आजिखालिनि सेंग्राफोरजों बिसास गैलाय लांलाहाय जौ फेनानैसो उन्दुनानै दंबायबायोदां नङाहाय बियो माबा जानानैसो गोग्लैना दंदां नङाब्ला बे निजोम रावबो मोनसोयै दैसा जिङाव माब्रैथो बहाय नंगौदां नायनोसै Ada. Neng juga cukup जानाय ada. Tuh, हानायमानि गावखौ हमथानानै जोंनिसिम थांदिनि. बिबा सोर गावलांखो बेखौबा गोदाव सोराव. जेखायखौ लाबोलायदो लोगोफोर. नावबा लांखावनो रानथाब फोनथाब जानानै बे हाग्रा गुदुनि मोख्रा लख्रानि आदा जानांसिगौ आदा नों मानो बेफोर रावखौ बुङो जोनोमाव सासे नोंबायदि जोहोलाव बिदाखौ जोथोन लानो मोननाया आंनि बेसेबांबा गिदिर खाफाल देहाफोरखौ एसे राखांहांनाय मोनदों आदै औ आदै देहाखौ एसे राखांनाय मोनदों नाथाय खर'खौसो एसे गिलिर मोनबाय थादों गोबां थै गनाय देहा बोलो मोना जाखागोन जेखि जाया गोसोखौ लोरबां दाला सानसुआय हानायमानिखौ आलासिनि देहाफोरखौ जोथोन लाबाय थाथ'दो आं बै मोनफिनायाव थांनानै मुलिफोरखौ जगार खालामहैनोसां
आंखौ सानहाखो आदा सानसुलि जेबो सानाखै बारा उन्दु आदैमोना बहा थांजोबदों सानसुलि दहायनो गामियाव मोदोमनायनि मिथिं दं होननानै थांदोंमोन दाबो सफैयाखिसै सम सम नोंथ' न'आव हारसिं थानांगौ जायो खोमा हारसिङै फैदों बिब्ला हारसिङैथ' थाफानांखागोन आइया उन्दैयावनो आं आरो आफाखौ नागारनानै थैगोन जायो बेनिफ्राय आरो मा दुखुजों जारिमिन जायोमोन आं नोंनाव सोंखांनानै गोजान जायो नोंखौसो नङा आदा बे बावदोंसो जोंनि बै फोथारखौ नायदिंहैनोबा नोंनि गोसोआ स्रां मोनगोन नोंनियानो आंनि सानसुलि मा आदा आंनि गोमानाय जिउखौ नों बिनानावा बोखांफिननाया बे जोनोमाव सुख'नो हायै बेसेबांबा गिदिर देवना जानानै थाबाय बिदि बुंनानै नों मानो आंखौ लाजि फोनांनो नाजायो आदा आं मानसि महरै नों बिदानि अलखद समाव हेफाजाबबो होदों नङा बिनानाव नों बेसेबां गिदिर खैफोदनिफ्राय आंनि जिउखौ मोनफिनहोबाय नों नङामोनब्ला हयथ' आंनि जिउआ माबा लांखौनो गोमालांगौमोन आदा दिनैनिफ्राय नों बिदि बाथ्राखौ दाबुंसै आं मिथिगौ सासे जोहोलाव जानानै गोबां हाबा मावनांगौ दं आंबो बे जोनोमाव नोंजोंनो अराय आंनि
tidur berkayau angin tunduk sanaiku mulai hese angin tunduk sanaiku mulai hese bailung gese dajanenge bailung gese dajanenge angger bejeng saikonaikho angger bejeng saikonaikho आबौ बे गामियाव सोरबा सेंग्रा जखम जानाय दंफैयो नामा मानसि एसे गोबावानो जाबाय दै गासाबायलै दै लोंलांसै दै लोंसै नोंसोर सोर जाखो आरो नोंसोर बहानिफ्राय फैदों गुबै जों दावगा फानजानि सोद्रोमा थांनाय सानस्निसो सिगां जोंनि लोगोआ पुलिस हान्जाजों सौग्रावलायनानै जखम जानायाव आनज्रायलायो आरो बे जखम जानाय सुबुङा दासिम गोमानानै दं जों गोबां जायगायाव सुलु लाबाय नाथाय लोगोखौनो मोनाखै नोंसोर दावगाफु हान्जानि थारैनो सोद्रोमामोन नामा नंगौ थारैनो बियो बे गामियाव दंमारो ना दं बियो जोंनि गामिनि गावबुरानि न'आव दं औ बिदिब्ला
मा खालामदों गावब्रा ए बायद्रा औ फै जिराय फै नैलै आं सेन एग्रेबखौ खाफ्राखैदां नैलै आलासि फैदों हा बबेनिथो जाखो आलासिफ्रा माबालाय बे जखम जानायनि आलासिनिनो लोगोनो अ जिरायनो खामफ्लाय बिहरग्रोदो बायद्रा सानसु नै खामफ्लाय लाबो नै आलासिफोर फैदों जिरायनो खामफ्लाय लाबो र' लांगासिनो दं आमाय जिरायदो उदाङा न'आव दंना दं उन्दुग्लांनानै दंमोन सानसु आइ थां गावनि लोगो आलासि फैदों होननानै खोन्थाहै र' आफा आदा नोंनि सोरबा आलासि लोगो फैदों नोंखौ लोगो हमनो मा आंनि लोगो बे राव मोनसे गामियाव माबोरै आंनि लोगो सफैखो सानसुलि बेखौनोथ' आंबो सानस'नो हायाखै सोरबा नोंनि हानजानि सुथुर नङाथ' आदा र' आं नायनि आलासि हिसाबै बोथिसे ओंखामखौथ' जालांनो हागोन गोजाननिफ्राय फैबायबो ओंखाम बोथिखौ जानांदो उदैयाथ' दन्थ' जाबायलै आंथ' बारा थालांसैलै फिसा लोंफैग्रोदो आरामहा सानसु आइ बे आलासिफोरनो जानायनि लाहार फाहार खालामदो दे जागोन आफा उदाङा बहा थांदोंनो अजियाय माथो न'आवनो साथाम फिसासो जाबाय दाखालि गावसिनि आफादनिफ्राय मिटिं दं होनदोंमोन बेयावनो थाबाय खोमा फैनायाथ' मैयानो फैनांगौमोन दानिया आरो माबा मिटिंनिसो बाथ्रा ओंखारबावबाय बिनि थाखाय न'आनो न' नंलिया गोसोफ्राव मा सानखो बुंस' हाला मानसिखौनो मानोबा गोमजोर गोमजोरसो मोनफिनबाय आं नोंनो जाजोबसिगोन उन्दैनिफ्रायनो उदां हगारदावनानै दा मानो न'आव लाखिनो हायाखै दा मानो टाउन सहराव थांनानै बुलायग्रा जुगलायग्रा जाहैखो आफा आदाबो बिदि बोरायहोलां दिरिया जाहोहोलां बे फिसा फासखौनो रायथोबनानै जाबाय थाथोंसै सेंग्रा देरनानै संसारनि मोजां गाज्रि साननो हानानै माबोरै द' सिङाव एम्फौ सिथर बायदि थाजाबाय थानो लुबैखो नोङो गावनि मोजां लामाखौ मालाय गाव नागिरनानै लागोन बेबायदि आफादनि मिटिं खुंबाय बायनानै गिदिंनायानो मोजां जाबाय नामा आं बेफोरबायदिबो एसेबो खोन्थानाय मोना गावखौ हाथियार लाजोबदो लामा गोदानबो जों आं मिथिगौ सानसु नोंनि गोसोआ मानि थाखाय गाबखांदों नों गाबनो नाङा सानसु अराय आं नोंजोंनो आंनि गोसोआ बिदिखौ आदा नों जे आंनि गोरबो नोजोरनिफ्राय गोजान जानो सानसु नों गाबनो नाङा सानसु मुलुगनि बबेबा दासो समायना खना जायगायाव थाब्लाबो आंनि गोरबो नोजोरा नोंजोंनो सानसु आं सम सम नोंखौ लोगो हमबाय थानो नाजानां सानसु आंबो नोंखौनो अराय नेबाय थागोन आदा हाथरदे लोगोफ्रा नेबाय थागासिनो Ada, sama-sama. Oke, kalau gitu ya.